नाम जगन्नाथ पुरी मिथिला नगर हस्तिनापुर बृंदावन भोपाल भुवनेश्वर रामेश्वर ऋतुबंड बैद्यनाथ धाम कालीघाट सरायघाट कामाख्या मंदिर उमानंद ऋषि सिंह मुनि कपिल देव वाल्मीकि ऋषिमुनि शुक्राचार्य मुनि परशुराम चंद्र पशुपति नाथ लेंटा उदासी। Hi everyone, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। थ' लोगोफोर जोंहा दिनै जैग' लादों आरोना न'आव हामफेनि थाखाय ओमफ्राय आंनि थाखायबो आरोना ओमफ्राय दायो गासिबो मोनफैजोब्बाय भक्तफोरा ओमफ्राय मादैमोनबो आमाइमोनबो गासिबो फैदों आरोना जोंहानाव दिनै जैग' लादों। जैग'खौ दायो बहायगासिनो दङ बन जाबदों आरो दायो जैग' होगोन जोंहा नैबेहाय गय जरा फाथै जरा होनानै बावदों आरो बेहाय बन जाबनायावबो बिलाइ दंफां गासिखौबो नांजोबगौ जायो आमलाइ बिलाइ दं बेहाय बेल बिलाइ माबा माबि दंसोगारो मा दंथाय थाइजौबो ना एसे खिथाहरदो आमाया मा नांगौ जैग' होनायाव जोंना मा होयो जैग' बन जाबनायाव बेल दालाय औ थाइजौ दालाय पलास काट साल दालाय ओमफ्राय जाम्फै उल्था दहबबो दं साल दब फाख्रि बामोन फाख्रि लेवा फाख्रि हायज्राय गासिखौबो नांजोबगौ जायो आरो मन्दिराव होखांबाय आं दायो मन्दिराव हाबथ'वाखै आरो मन्दिराव होग्रोनानै लानोसै हामफे होखांबाय नै दायो मन्दिराव फुजा होखांग्रोबाय आरो ओमफ्राय आंबो हाबनोसै दसे उनाव मन्दिराव हाबखांनानै बेहाय जैग' होनांगौ आरो जोंहा दिनै फुजा लादों नालाय ओम आयाहि बोरोदे देवी त्रैखरी ब्रह्मवादिनी गायत्री संदेशा मातु ब्रह्मजनी नमोस्तुते। ओम हरि ओम हरि ओम।
बायदिसिना जानायनिफ्राय बारग'नो थाखाय दिनैनि बुहुम फुजायाव होनाय जायो जोंनि होनाय अमृत प्रसाद खोथाखौ अरनाम ब्रह्म खुगाजों जालांदो ओ खालामनानै रायख'नाय जायो जोंनि रायख'नाय गाबख'नाय आखल आखु राव फावफ्रा बबेबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंनिनो गोथार गेबें गोसोजों जोंखौ निमाहा होनानै बावनानै थाबोनायफोरखौ सिमाङाव मोगथाङाव सोबनायनानै होनांगोन आरो दिनै होनानै फोजोबनाय बुहुमनि महान प्रसाद खोथाखौ नोंनि जोबनो गैयै अरनाम ब्रह्म खुगाजों जानानै फोजोबनानै लादो